खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सायाव आयुर्वेदिक मेडिकेल अर्गेनाइजेशना बेसेन लायाजासे सावस्रि सिबिथाय हाबाफारि बानजायदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सायाव आयुर्वेदिक मेडिकेल अर्गेनाइजेशना बेसेन लायाजासे सावस्रि सिबिथाय हाबाफारि बानजायदों। दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सान। बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला 22 नं मुसलपुर बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय टेक्राकुसि काहिबारियाव आयुर्वेदिक मेडिकेल अर्गेनाइजेशन आरो बाक्सा जिल्ला बिजेपि मोर्चानि खौसे बानजायनायाव प्रि हेल्थ चेकआप एन्ड एवारनेस प्रग्राम बानजायदों। बे प्रि हेल्थ चेकआप एन्ड एवारनेस प्रग्रामखौ हाबाफारि बायदियै गोजा फिथा हानानै बेखेवनानै होयो मनिन बर'आ। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एससि मोर्चा बिजेपिनि आफादगिरि बुबुल सिंह ब्रह्म, एससि मोर्चानि आफादगिरि ब्रजेन फाटकजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। आं गिबियावनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम दिनैनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गिबियावनो बिथांनिसिम खुलुमनाय जासिहरबाय आरो दिनैनि बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो आं बेखौ जितु माबा रिबन काटिं खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बे जोंनि बे टेक्राकुसिनि जिमानजन दिनैनि बे मेडिकेल एवारनेसआव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। एवारनेसखौथ' जोङो हायोबा लाबाय थानो नांगौ आरो आं दिनै बुंगोन एवारनेसखौ आं दाख्लैनो बुंखादों बेखौ जों दिनैल' नङा जों बेनि दिनै जों जिहेतु उद्बोधन खालामबाय बे दिननिफ्रायनो जोङो लालांबाय थागोन होनना जोङो खोथा होखादों। बे साननैसो उनाव जोङो टाइम लानानै आरो बबेबा जायगाखौ जोङो सिलेक्ट खालामो। रायजोफोराथ' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जितु रायजोफोरा बेयाव जोंखौ हेफाजाब होबाय जोंबो गोजोननाय मोन्दों। बेयावथ' जोङो बेसेन लानायनि खुनु खोथायानो थाखाया जितु जोंहा मुसलपुर डक्टर रबि बर' हस्पिटालनिफ्राय जितु जोंहा बेयाव डक्टरफोर नुजाफैदों बिथांमोनाथ' बेसेन लानायनि खोथायानो थाया। बेखौ जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि सिएम जितु जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों बेखौ खुंनाय जादों आरो खालामनाय जादों। गिबियावनो आं गामिनि जानानै जोंनि गिबि मन्त्रि मुस्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जोनोम सानखौ गिबियावनो बिथांनि जिउमाया गोलाव जाथों बेखौ खासिबारि गामिनिफ्राय गसाइनि सेराव गोलाव जाथों बेखौ बोर सारस्रिहरबाय। बेजों लोगोसे बिथाङा जि जोंनि बे टेक्राकुसि खासिबारि गामियाव फ्रि हेल्थ चेकआप जि हाबाफारि लाबोदों बेखौ जोंनि गामिनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों बेखौ बाख्नायनांगोन जे बिथाङा जोंनो फ्रियै जि मुलि राननानै होदों बेयाव थारमाने जोंनि गासै बेमारिफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। बेबायदिनो बोसोरफ्रोमबो बेबायदि राननाय हाबाफारिखौ खालामबाय थाथों बेखौ जोङो जोंनि खासिबारि गामि आफादनिफ्राय जोङो गुरैयै बरायहरग्रोबाय आरो आसा थाबाय बेबायदि हाबाखौ मावफुंबाय थागोन बेखौ आं गामिनि जानानै आसा थाबाय। गिबियावनो आं दिनै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार अनारेबल डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डाङरियानि बार्थडे दिनाव दिनै जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टनि आयुर्वेदिक मेडिकेल अर्गेनाइजेशननि तरफनिफ्राय जों एसटि मोर्चा हिसाबै जोंखौ आरो एससि मोर्चाखौ जोंखौ बाहाय निमन्त्रन खालामनायनि गिबियावनो आं धन्यबाद जासिहरदों आरो बाहाय नुफैनानै पाब्लिकनि जि पार्टिसिपेसन जाफैदों बाहाय नुफैनानै बिराद मोजां मोनफैदों आं गोसोखौ आरो मानसिफोरा बाहाय जोंनि चिफ मिनिस्टारनि
गोलाव जिउनि थाखाय आर'ज गाबदों आरो आशीर्बाद जासिहरदों जोंनि बे टेक्राकुसि गामिनिफ्रायनो। आरो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे जों मावलांबाय थानो हायो आरो जोंनि चिफ मिनिस्टारा आरो गोहो मोनबावो मोजां खामानि मावलांनो थाखाय जोंनि आसाम रायजोनि थाखाय, बेखौनो आं मा कामाख्यानिसिम आर'ज गाबहरो आरो धन्यबाद।